everyone, welcome to my channel. लोगोफोरनि आं दा बाजाराव थांनो ओंखारदों आरो बलांगुरि बाजाराव। लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबो लोगोफोर अननानै खालामलांसै गासैखौबो। स' आङो मैया माबायाव थांखादोंमोन आरो बर' बाजार फेस्टिभेल बाजाराव थांदोंमोन। ओमफ्राय बेहाय आं फसायनाय सेन्देलखौ मोनाखै नालाय बेखायनो आङो बलांगुरि बाजाराव लायनो नागिरदों आरो मोनगोन ना मोना मिथिया। दिनै बोथोराबो अखा हादों सान्दुं गैया दहाय एसे हानानै थांखांबाय ओमफ्राय दा हाबागोन ना मागोनथाय मिथिया दोमैलुलु जानानै दङ। स' होमबा आङो दा हाथायाव थांसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफादो हाथायसिम। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दा थांबाय थानोसै लोगो गैया आदानिफोरखौ लोगोसे आदा खालामदों बाजाराव मादै संदों थांगोन होननानै बिदिब्ला लोगोफोर बलांगुरि बाजारसै बैहाय नेहैनोसै आङो आरो आथिं साबाय आंखौ बैहाय थानानै ट'ट' गाखोबाय आं ना बाजारखौसो हाबबाय। अखा हानायखाय मानसिफ्रा एसे खम जादों बाजाराव। जानायाव फानहैदोंमोन नै गस्लाफोर बायाबाबो गस्ला बाजारखौसो फैबाय आं ओमफ्राय बै नायनोसै आरो सिंगलखौ दै गोजा नै sendalku mau kena berada sepel sendal lagi desain tuh kosan tau mana desainan gaya mata besar berapa lekat sam lo ikut pose be malang jadi desain berkalat nenek sini gini lana teh बाजारा अखा हादोंना बारा मानसि गैया ओंखायनो दा हाथायनिफ्राय सफैबाय नै बिदाया मा बायना हरखोथाय आंनो बाजारनिफ्राय ना लाबोदोंमोन आव दा संला आरो फोरानना दोननोसै सावखाबाय सानद्रि गथ'फोरा नैयाव दोनसै दामानियाव संनानै जानोसै मैथा जानो गोथाव yang mana? Aku mau apa-apa tulisan mana? Yuhu itu terus deh. Beltai buka gila leh. Handung gaya aku lah berdiri sih. Dan kurang gasnya. Kamu nampak dong. Au!
दै गनायखौसो फैदों ओंखाम जानोसै र' दसे थानानै बे मैथ्रुबो बाजारनिफ्राय लाबोनाय जुलाफि फिथा मनि मुनिया जागासिनो मोना हाय नैबे जाबाय जुलाफिखौ आं जाया फिथाखौसो जागोन नों जाला फिथाखौ माबोरै हालदै होनाय नामाथाय मोजां फैसा गोथाव बारा गोदै गैया फिथाया गोमोलायबाव Minna sama लगाय जोब्बाय मोजां लगाय जोंना मोनानि जानाय खाजाया नाजों मैथा नैबेहाय मैथा दं ओमफ्राय ना एवनो थाव होबाय ओमफ्रायो बयलार दं नै बे बयलारखौबो संगोन बुथारसिगोन बेखौ ओमफ्राय नैबे जाबाय बेदर बेखौबो संगोन अमा बेदर बे वाव नैहाय बयलारखौनो दसे संगासिनो ना एवगासिनो आं दा बुरजा दंथारनो एवनो नै दा अमा बेदर संलायबाय गथ'नि मेगि संगासिनो हनै अमा बेदरजों मैथा एसे होनोसै खुलि सुबायलै गोथाव मोनबाय मैथा